बिथांमोननि मोसानाया जोबोर मोजां जादों लोगोफोर। बर' हारिनि गाननाय जोमनायजों जोबोर समायना नुदों। दा दङ जोंहा गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय बैसागु बोथोराव गेदेरखौ मान होनानै खुलुमनाय हाबाफारि। लोगोफोर बे हाबाफारिया न'खर न'खर बैसागो बोथोराव सोलिखायो। उन्दै बैसोनि सुबुंफोरा गेदेमाफोरखौ खुलुमनाय, बिथांमोननि बोर लानाय हाबाफारिया सोलिबाय थायो। बेबायदियैनो जोंनि खोला देबस्वरा गामि आफादनि रायजोफोरा बरिमाखा दख'रा बर' फरायसा आफादजों दैदेनजानाय रंजालि बैसागुनि मोसागिरि फंबाय बिनानावफोरनो जोंनि गामिनि रायजोफोरा आफा आनान गसाइनिफ्राय गोथार बोरखौ बिख'नानै होबाय। थांनाय बोसोरफोरा जेरै मोजाङै मोजां बारग'लांबाय, बेफोरबायदियैनो नै फैबाय थानाय बोसोराबो मोजाङै मोजां बारग'लांगोन बेखौ आसा खालामनानै जोंनिनो खोला देबस्वरा गामि आफादनि गासै रायजो आरो गाहाय दौरि बिथांमोना फंबाय बिनानावमोननो गोथार बोरखौ साबस्रि हरदों लोगोफोर। जाहाथे बिथांमोननि साननाय हनाय, गोसोनि लुबैनाय, बिथांमोननि नाजानाय गासिबो मोजाङै मोजां जाफुङो आरो मोजां गोग्गो देहा लानानै बिथांमोना मोजां खामानिखौ मावलांबाय थानो हायो। बेफोरबायदि गोथार बोर साबस्रिनानै आफा आनान गसाइनिफ्राय बोर बिख'नानै होयो लोगोफोर। बे मोनसे मोजां हाबाफारि जोंनि खोला देबस्वरा गामि आफादनि लोगोफोर। मानोना बेफोरबायदि हाबाफारिया सोलिबाय थानांगौ। फंबाय बिनानावमोना जेरै जोंनि गामियाव मोसानो फैदों, जोंनि गामिनि रायजोफोराबो सनमान होनानै बिथांमोनखौ बरायदों आरो गोथार बोर साबस्रि हरदों। बेफोरबायदि हाबाफारिया गुबुन गामियाव सोलिदों सोलियाखै आं जेबो मिथिला, नाथाय जोंनि गामिनि रायजोफोरा बेफोरबायदि हाबाफारिखौ लाखिनायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोन्दों। थेंक इउ गामिनि गेदेमा सुबुं नोंथांमोन। बेफोरबायदि हाबाफारिया सोलिबाय थानांगौ अराय सम। बर' हारिनि